फैयाखै नामा दाबो? बैसागुआनो दाबो खाराखै मोदोमनिफ्राय। मालायनि फिसाफोरा सिखारनानै बहानिफ्राय बहा मोनहैखो दिल्लीनिफ्राय मुम्बाइ मोनहैलांबाय नोंहा दाबो सिखारनाय जाया नामा? थां अमानो आदारै थां। दाउ मानसि जानानै लासिं सिं जौ फेनानै फैदों न'आव खामानि मावनांगौ दामानि मावनांगौ फात्ता गैया। बोसोर गोदाननि खेबसे लोंनायखौनो रायो नामा? लोगोफोरासो ब्रा ब्रा जासिदों दा। लोगोफ्रा खिजा होनबानो जा लोगोफ्रा थैबानो जाबाय आरो। बिसिनायावबो थांनानै उन्दुलायनो हालाय ओरैबायदि फेना फैथारदों ना नों बुंफाव टिभि रुमावसो उन्दुलायनाय। माइब्रानि माथानि बोरैबा मिक्स खालामना लोंनायखायसो बिदि जादों दा। जलदि सिखार आरो अमा आदार हैथां। आलै माइब्राजों माथाजों लगायना दिनैबाय लोंथारलां। बिमाया आंखौ लोंनानै फैबाय थाग्रा मोनथारगोन ना माखो जि रायबाय फुङावनो। आयौ खर'लाय मासे सासोहाय। लोंलाय आं दिनैबाय माइब्रानि ना माथानि जौ लोंथारलां। आयदै साजोब्बाय खर'आ। आयौ मा जाबावगोनहाय। दुमफाव जलदि अमानो आदार हैथां। मालायनि फिसाफोरा सिखारनानै मालाय थोरसि लथा सुबाय ओंखाम ओंख्रिबो जानबावबाय। जोंना ह बैसागुनि बारानो दाबो जोबाखै। महारानि खावथंसो जिरायफैलायबाय सिखारनानै अमानो आदार होनो गोनाङा। माबा थैनो थांसै बायदि आथुर खामानि थिनबाय थायोहाय। दाजिया बैसागु नोंसोरल' मोसादोंना बेबायदि जौ लोंथेनानै फेगुलायनाय। माइब्राजों माथाजों गलायना लोंनायखाय जादों दा। बेखौनो लासिं मानसि खोनालायनो रायबाय थायो। मानसि खोनानै रायबासो गन्थंआव दै हाबगोन दा। होमबासो लाजिनो रोंगोन। मालायनि फिसाफोरखौ नायथां मालायनि फिसाफोरखौ। खिथुआव हाबनो खोन्थाना ओमफ्राय दानो खिथुआव हाबैथां मायाव हाबैथां होनबाय थागोन। थाबाद्रा खिथुआवल' हाबनो थिनो। माथो हाबैथां बै सनाथि मोनबारिमोननि फिसाफोरनि खिथुआव होमबासो खामानि दामानि मावनो रोंगोन। गावा खिथुआव हाबना फैफेरनायखाय आंखौबो थिनदों। हाबां मालायनि खिथुआव लेथ्रा फाथ्रा होननानै बुंदों। मानो थेबा खामानिफोरखौ मोजां मावा? माथो मोजां मावनानै खिन्थिया खामानिफोरखौ? सानसेल' जौ लोंना फैनायखौनो एफा सामफ्रामबो लोंनानै फैनाय बायदि रायथारबाय आरो। अमानो आदार हैथां माबार। बिमाफोरनोबाथाय रायनोल' चान्स नांगौ। माबा मोनसे बुंबा मालायनि खिथुआव हाबैथां आमुनि फिसाजोआ बिदि तामुनि फिसाजोआ बिदिल'। साला सब समावबो गुन्दै गैया अफ्रि गैयाल' जाबाय थायो। माखौथो होनांगौ आं अमानो? बावगारनासो दंथ' आरो गुन्दै हाफांमोनावसो दङ। थांलायना फैथां। सन्दला सिखारनो जायाखै नामा? माबोरै जाखो? सानफा एफा जौ लोंनायल' जौजोंनो गब्रायना थानाय नाला साला गोलैलांनाय मारै जाखो सन्तला? सन्तला खोनादोंना? दा नङाबा आङो बाल्थिंसे दै लानासो लखबना होफैनोसै। बोरायफोरबायदि दानिफ्रायनो जौ लोंनाय देनां बोरायबाला आरो मा जाबावगोन? लासिं सिं नाला साला गोलैना थानाय सन्तला। सन्तला सिखारद'। दा सिखारनो बानायाव दा नङाबा नोमफानसो खोन्थानानै होगोन आं। हामाफोरखौ मिथियोबालाय मानोथो जौ लोङो? मानोथो सेरेब लोङो? मा नाला नाला गोलैना थालाबायनाय लासिं सिंनो? आं गोलैयाखैनो। नों गोलैयाखैबालाय बे नालायाव गोलैनानै बे हाफांमोनजों नारजिमोनजों दोनजाफैनाया सोरमोन? नोंनि भुतमोन नामा? लोङो नालाय इसेबां लोंनांगौ जाबायना सन्तला। दा नोमफाया मोनफैयैनि सिगांनो मोसौआ थां फोथाराव लां नङाबा नोमफाजों दाम जागोनसो नों। बहा थांदों बेलाय बेरे फुजानि? बहालाय बेरे फुजा नुबावखो नोंलाय? फुंनि 9ता जाबाय माथो। थां नोमफाया हाथायनिफ्राय मोनफैयैनि सिगांनो मोसौखौ गलिनिफ्राय लांदो। लोंखांबा जाखांबा पार्टि खालामखांबा माबा मोनसे रंजानाय बोथोरबो थांबा अखानायै माजे खालि मोनथारोब्रा। उफाय गैलालै मोसौखौनो लांनांसिगोन। हेलौ अमा राजा स्पिकिं। आच्छा थाङो दा बेलासियाव नङा होमबा? बैसागु नामा बेरायना फैनोसैब्रा नोंसानाव। सोमस्रि बाद होथ'दोब्रा। बेफोरखौ मानो गेजेराव डिस्टार्ब नाम लानांगौ जाखो? फात्ता मोना ना बे सोमस्रिया। जायखिजाया नोंल' आंजों बेरायनो ओंखारफाबानो जाबाय दे अनजालि। खर' दासिमबो फेर मोनगासिनो जालालै। गाबोननिफ्राय थांसैलाय लोंनो। गाबोननिफ्राय दानिफ्राय दिबां गागोनलां। नारें बिदैखौ सोमना लोंथारनांसै जानाय नंला माइसो खर' साखो खर' गोथांनो। दुमफाव माइसो गोरा खर'ब्रा नोंनालाय सालायबायलै। नोंसो नायनानै थाबैनो हाया होमबा नों
सन्थला ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदोंलाय दुमफाव हाबांमोनाव अफेलायनांगौनो अफेलायनो नागिरदों आं माथो बिसेसो र' खबर लानां अनजालि थाथ' दे दाउ दसे उनाव फन हरगासिनो आं आलाय जौ फाग्ला फाग्लिफोर जोंहानि लांगोनायाव मा मोनदों बोरै मोनखो थेलाजों नारजालायना जौ फेनाया बोरै मोनखो जावनाय जादोंना सोंनाय जादों मोननैबो ब्रा मोननैबो जावदोंबो सोंदोंबो बोरै मोनखो जौ लोंना लानानै अमब्रि बिदिखौ दिनैनिफ्राय जौ दिनैनिफ्राय जौ लोंला आयौ बिराद गाज्रि मोनखायोलै जौ लोंबाथाय मानसि बुरजा लोंफ्लाङोब्ला आं माइब्राजों माथाजों गोरानजों गिसिजों मा होनखो नों हा सानदला मा होनखो नों जौ लोंला जौ होननायखौनो दांथारला आङो जौनिफ्राय 100 मिटार गोजानावनो थानोसै आं मा होनखो सन्थलाया जौ गारनोसै हा सन्थलाया जौ गारसै रायजोफोरा सन्थलाया जौ गारनोसै मा जाखोसै दसेनो मिनिबाय थानाया आङो दासो हाराव मिनिनानै अमाराजा मा जाखो मिनिनायालाय बांद्राय मिनिनानै नांथाबायसो खोमाहाय न'आव सोरबाबो दङ ना नै अमाराजाया माबा जाबाय नाथकसोलै नाथक सब समाव नाथक साला अमाराजा अमाराजाहाय होनबायसो सब नाथकलै सब नाथक आबो दंफांसो माथो जानो आइमोनालाय हनै अमाराजाया माबा जाबाय आइमोनाथ' रावबो गैया ओमफ्राय आदालाय मा जादों मिनिदोंमोन बियो मिनिनानै माबा खुगायानो माबा नांथाना थाबाय आदा मा जाखो बिदि नायबाय थाजाला बेखौ डाक्टरनावसो लांनांसिगोन नाथक सन्थला हामगौ नामा बिदि बुंनो नाटक खालामनो गेहेना बियो थांलाय दै लायना फैलाय होमबालायनि आयौ मा जाखो आयौ अमाराजा अमाराजा आयौ जि गिबायमोन हां अमाराजा हा माथो जायामोन दसेनो नाथक नोंनि थाखायनो जादों मिथिबाय दा नोंनि थाखायनो जाथारै बाथ्रा बुङो जौ गारसिगोन इयो जौ गारसिगोनब्रा जौ मानो फोथायाब्रा अमाराजा बिमाजों रायजादोंलै दाबो बैसागुनि नामाव खेबसेल'सो जौ लोंबाय बेखौनो जि रायबाय बिमाया ओमफ्राय मालायनि खिथुआवबो हाबनो खोन्थाबावबाय दाथ' जुमाय लोंबावदोंसो आंहा जुमाय लोङिखौनो आंखौ जि रायबाय बिमाया मा होनबावगोनथाय रायनायल' रायबाबो जेबो नङा मालायनि गथ'फोरखौ लानानै मालायनि फिसाफोरखौ लानानैल' रायो बिमाफोरनि खोथाखौलाय माथो बुंनो गामियाव ज' थेमान नायलायबा गावबा गावनि फिसाखौ जि बाख्नायगोन ओमफ्राय न'आवबा मालायनि फिसायासो मोजां जागोन न'आवबो माने बाख्नाया बिदिनोखा बयनिबो बिमाया मालायनि सिगाङाव जि बाख्नायफ्लागोन ओमफ्राय न'आवबा थैनोबो बाख्नाया माथो होनो आरो बिमाफोरनि खोथाखौलाय आरो समबाराव लांना मंगलबाराव दोनहरजागोन मंगलबाराव लांना बिस्थिबाराव फाथायहरजाफिनगोन बेल'खा जोंहानाथ' आंनाबो सेमलाय बाख्नायजाफेराखै बिमाजों खेबसेबो गावबा गावनि फिसाखौ गावनि न'आव बाख्नायनांगौआ फाफसिनांगोनलै बाख्नायथारा माथो बिसोरो अमाराजा बिमाखौ सोंनाय बेबायदि रायखुमालायनो हानाय जाबायना नोङो मा रायखुमालायखोब्रा आंलाय नोंखौ आं खांदों बादों आंखौ रायखुमानो थाखाय जाहा बिमाखौनो रायखुमानो लाजिया नामा दालाय नोंसोरबोथ' मालायनि खोथा रायखुमायो ना बेनिखायनो जोंबो बिमा बिफाखौ रायखुमाबायब्रा माखासे सोबांनां नोंखौ देलाय न'आव थांलाय नोंखौ हासिबजों जारियाबो दिनै गारां आंबो नोंनि बिमा नङा बिमा रायखुमाग्रा जादों बबेबा गोरों देखायदों अमाराजा दिनै नोंथ' गैलालै बेफोर जेबो नङालै आंनि थाखाय सामफ्रामबो रायजाखायो थादोहाय नोंस्रा थांसै आं हाबां नोंसानावसो थांनो नागिरदोंमोन आं अफ्रि लायनो नों थुग्रो होमबा आं बै दखानाव थांनो संख्रि लायनो थिनहरदों बिमाया आंखौ